रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जोंनि सोमावसारनाया फैयै फैयै मोनसे फिनिशिं सोमावसारनाया सोलिबाय थादों नाथाय जेंना सुस्रांनायनि लामाया दिनै जोबनायनि फारसे फैबाय आरो बे जेंना सुस्रांनांगौनि थाखाय बे जेंनाखौ फोजोबनांगौनि थाखाय बे दाबिनि आबुं मोनसे महर होनो थाखाय बड'लेण्ड रायजो दाफुंनो थाखाय बड'लेण्ड जेंना सुस्रांनो थाखायनो दिनै जोङो खेबसेबाव सोमावसारनायखौ आन्थोरजासिनो जोङो लाबोबाय थादों। जों राजा लामायाव रेल लामायाव जोङो दिल्लीयाव आरो नैबेबादि सुबुं गौमानि गेजेरजों भारत सरकारनि दानि नैथि नरेन्द्र मोदीनि सरकार अमित शाहनि हम मिनिस्टारनि समाव जोङो बे सोमावसारनायखौ दिनैबो लागासिनो दङ आरो बिनि गेजेरजों जोङो भारत सरकारखौ बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जेब्लासिम बर'फोरनि आबुं जि सिमां आलादा रायजोनि जि दाबि बे दाबिया सुस्रांजाया आलादा रायजोआ जेब्लासिम दाजाया बड'लेण्ड जेंनाया जेब्लासिम सुस्रांजाया मोनसे लेभेलनि जि बर'फोरनि जि एसपिरेसन जोंनि लुबैनाय जोंनि गांनाय उखैनाय जोंनि हा हु रैखाथि जोंनि सिनायथि जोंनि थामोनथा बर' हारिनि हारिमु आरो उदां हारि हिसाबै जों जेब्लासिम गावखौनो फसंनानै लाखिनो हाया बा फसंथानो थाखाय बेबायदि मोनसे बेंखनथाय बेबायदि मोनसे बेबस्था जोङो मोनफुङा होमब्लासिम बर' हारिया मालाबाबो जोङो जिरायनानै थानो हानाय नङा आरो बेनिखायनो बर'फोरा दिनैनि बे समाव सोमावसारग्रा आफादनि हांख्रायनाय बायदियै खावलायनाय बायदियै नैबे सनितपुरनि बे सारिदुवारनि नैबे गेवलां फोथाराव लैहोर लैहोरै बाहागो लाफैदों। रायजो राजा नोंथांमोन आङो बेखायनो रायजो राजानि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों जे जोंनि सोमावसारनाया दिनै गोरानिफ्राय गोरा गोब्राबनिफ्राय गोब्राब गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोगासिनो दङ आरो रायजो राजानि लोब लोब बाहागो लानायाबो मालाबाबो खम जाफेराखै आरो बेयाव रायजो राजानि जि मदद बे मददखौ जों जेब्लाबो रायजो राजानो साबायखरखौ जोङो बावनांगोन आरो रायजो राजानि जोंनि बर' फिसाफोरनि गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै थेलावला रिक्सावला जोंनि बेफार फालांगि मावनाय हाजिरा मावनाय न'खराव सासे सानै साबा द'जन जेसेबांखि सोद्रोमा थाया मानो मिडल क्लास फेमिलिनिफ्राय लानानै बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसायानो दिनै बर' रायजो जानायखौ लुबैयो बड'लेण्ड जानायखौ लुबैयो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायखौ लुबैयो गोजोनखौ लुबैयो शान्तिखौ लुबैयो आरो जौगानायखौ लुबैयो आरो बेबायदियैनो जोङो जाहाथे मोजाङै खौसेयै जोङो मोनसे लेभेलाव जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै जोङो मोजां मोनसे समाधान लाबोनानै रायजो जानानै थांना थानो हागोन। गुबुन गुबुन हारिफोरबायदि दहायनि इजराइलनि एग्जाम्पल होदों बेबायदि हारिफोरबायदि जोङो गावखौनो मिजौफोरबायदि गुबुन गुबुन जौगानाय हारिफोरबायदि जों गावखौनो दाफुंनानै लानो हागोन गेरेमसा हारि दानानै लानो हागोन आरो बेनो जाबाय जोंनि मोनसेल' उद्देश्य आरो बे उद्देश्यखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ आरो जयेन्ट एक्सन कमिटि जों जथायै आलादा रायजो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय जों हाबा मावगासिनो दङ। दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय सनितपुराव बिश्वनाथाव जायफोर जेंनाया दिनै जर्जरित खालामनानै दङ जाय जेंनाया जोंखौ मोगा मोगि खालामो सानफ्रोमबो जाय जेंनाया दिनै सोलिगासिनो दङ दिनै जोङो दिनैसिमबो बेयाव हा पात्ता मोनाखै दिनै फरेस्ट राइट एक्ट 2006 खोनाब्ला बेसेबांबा गोलाव जोङो बायदि मोनो 13 बोसोरनि बाथ्रा दिनै बे 2006 सनाव पास जानाय फरेस्ट राइट एक्ट बे 2006 सननि बायदियै बेयाव थानाय बर' फिसाफ्रा लेन्ड पाट्टा हानि अधिकार एन्टाइटेलमेन्टखौ मोननांसिगौमोन आरो बिनि थाखाय आसाम सरकारनो जोङो बेसेबां जे जाबखो लेखा बिलाइ होखो नोंथांमोननि गामि न'खर सुबा सोरहा बेसेबां बिगा हा दङ सोरनि न' सोर गारजेन सोरनि मुङा मा बेसेबां हौवा हिन्जाव दङ बबे गामियाव बेसेबां जनसंख्या दङ गासैबो आसाम सरकारनो होनाय जाबाय भारत सरकारनो होनाय जाबाय पन्चायती राज एक्टनि आन्दाराव नोंथांमोननि गामिया हाबनांगौ लामा जानांगौ दालां जानांगौ स्कुल जानांगौ बेयाव नोङो मेडिकेल जानांगौ कारेन्ट मोननांगौ दै लोंनाय बेबस्था आइवाइ न' मोननांगौ जब
कार्डनि बेबस्था नोङो गासैबो रेशन कार्डनि खामानि जेसेबां भारत सरकारनि स्किम दङ आसाम सरकारनि स्किम दङ बे जोंनि गामिफ्राव पन्सायतनि गेजेरजों जायखौ महात्मा गान्धीया बुंदोंमोन लकेल सेल्फ गभर्नमेन्ट गावनो गाव खुंनाय सरकार आरो बे सरकारनि जेसेबां भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय फैयो बे गासैबो गाहाय लेभेलाव जौगानायनि बेबस्थाया सौहैयो आरो बे पन्सायती राज एक्ट बे आयेननि गेजेरजों जोंनि गामिफोरखौ पन्सायतनि सिङाव लाबोनाय आरो लोगोसेनो लेन्ड पाट्टा होनाय लेन्ड एन्टाइटेलमेन्ट फरेस्टनि जे सत्ताधिकार बे होनाय खामानिखौ दिनै मावनांसिगौमोन भारतनि आसामनि राज्यपाल बे राज्यपाला नटिफिकेसन जारि खालामबाय अर्डारबो होबाय समस्ति बानायनानै बेयाव बिसायख'थि इलेक्सन फाथिनांगौ थांनाय समाव इलेक्सना जाखांलांबाय किन्तु बे ओनसोलाव इलेक्सनखौ फाथिनाय जायाखिसै बिनि सिगांनो अर्डार ओंखारदों दा बे सोरनि षड़यन्त्र फालाय सोर नेतानि सोर दैदेनगिरिनि सोर इन्टेलेक्सुवेलनि सोरनि बे षड़यन्त्र जे जोंनि रायजो राजाफोरा बे अधिकारनिफ्राय दिनै बन्चित जानानै थानो गोनां जादों दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जोङो नायनांगोन जोङो बुजिनांगोन जे सोरनि षड़यन्त्रआव सोरनि खैसारियाव बे जोंनि मोननांगौ अधिकार मोननै अधिकारा दिनै बन्चित जानानै दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादा बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय डिसि डिएफअ WPT दिनैसिमबो गाराखै दिनै जोङो नुदों आसामाव चिफ मिनिस्टारा ट्राइबेल सर्बानन्द सन'वाल आसामनि WPT मिनिस्टारा दिनै ट्राइबेल आसामनि फरेस्टनि मन्त्रिया मोनसे समाव ट्राइबेलमोन दायो गुबुनारि जाबाय दा आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि WPT मन्त्रिया ट्राइबेल जासेयावबो दिनैबो जोङो हानि अधिकारखौ मोनाखै पन्सायती राज एक्टनि सिङाव फैयाखै साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफोर नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन साननो गोनां बाथ्रा नंगौना नङा चिफ मिनिस्टारा ट्राइबेल WPT मन्त्रिया ट्राइबेल गेजेर गेजेर फैनानै बुंफैयो जे नोंथांमोना हा होनाय जासिगोन मेल मिटिं खुंफैयो डिसि डिएफअ बुङो नाथाय दिनैसिमबो मावफुङाखै आरो बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन सोमावसारनाया गोख्रों जानांगोन जेंना सुस्रांनायनि मोनसेल' लामाया जाबाय सोमावसारनाय आरो जेब्ला सोमावसारगोन सरकारा बेंगा जानानै दङब्ला बे खोनागोन आरो खोनासंनो बाध्य जागोन आरो जेब्ला खोनासंनो बाध्य जागोन सावरायनो थाखाय लेंहरनांगोन आरो सावरायनो लेंहरोब्ला जेंना सुस्रांनायनि लामाया निस्सय बे सावरायनायाव ओंखारगोन दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन फरेस्ट राइट एक्ट आरो पन्सायती राज आयेननि गेजेरजों जों जे अधिकार मोननांगौ बे अधिकार मोननांगौनि थाखाय रायजो राजानि जि जुजिनाय सोमावसारनाय खौसेयै जुजिनाय सासे मानसिया जाहाथे बाद थालाङालासिनो बयबो हानि पाट्टाखौ मोनजोबो बे लेभेलसिम जोङो सोमावसारनांगोन हागोन ना हाया रायजो राजा नोंथांमोन हागोन नङा होमबा दा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायबाय जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला आफाद आनसलिक जोङो मिरु आफाद बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो जेब्लाबो रेडि आरो बिनि थाखाय जोङो सावरायनाय आरो सोमावसारनायखौ जों लांबाय थागोन दा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समाव बर' हारिखौ जों गेरेमसा हारि दानायनि जि सिमां बर' हारिया जौगानांगौ बर' हारिनि गासैबो दाबि दावाफोरा जोबस्रांनांगौ बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो खामानिमोन गुबुन गुबुन खामानि दा बेनिखायनो दिनै बर' हारिनि गेजेराव जोङो आलादा रायजोनि जेंना सुस्रांनायनि थाखाय जिखिनि सोमावसारनाय जोङो खालामगासिनो दङ बे जेंना सुस्रांनायनि गेजेरजों बे सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव माखासे जेंनायाबो जोबखालांनांगोन बर' हारिनि थासारि बर' हारिनि गामिनि जेंना जेंसि बर' हारिनि गामिनि आसार खान्थि आखुथाय बे गासिबो सोद्रोम जानांगोन बे गासिबो रोखा जानांगोन आरो बेनिखायनो दिनै बे मेलनि गेजेरजों आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बे बाथ्रायानो जाबाय जे दिनैबो बर'फोरा साखोन सिखोनै थानो थाखाय जथेस्थ ओनसोलाव दिनैबो साखोन सिखोनै जोङो थानो रोङाखै जोङो साखोन सिखोनै थानाय गामिखौ जोङो सोदांनाय गामिनि महर मुस्रिखौ जोङो साब सिखोन खालामनाय बे जोंनि मोनसे गुबै दायित्व आरो बेजों लोगोसे गामियाव थानानै जोङो गामिखौ जोङो जौगाहोनांगौब्ला
जोङो गामियाव लेखा फरायनायखौ जों लाखिनांगोन मोजाङै लेखा फरायनांगोन गोग्गोयै लेखा फरायनांगोन गोग्गो सोलोंथाइ मोनोब्लासो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फैबाय थानाय समाव बड'लेण्डआ दाफुं जायोब्ला बड'लेण्ड जेंनाया सुस्रां जायोब्ला सासे मानसियानो सासे व्यक्तियानो बड'लेण्ड रायजोखौ सालायनो हानाय ओरैबायदि क्षमता गोनां व्यक्ति जागोन आरो बे व्यक्तिया बड'लेण्ड जे रायजो बड'लेण्ड जि जोंहा सृष्टि जागोन बे सृष्टि जानायनि उनाव बेखौ सालायनो थाखाय जोंनो जि मानसि नांगोन बे मानसिखौ जोङो बै जोंनि गामियावनो जोङो सृष्टि खालामनांगोन दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों दिनै मेट्रिक आनजाद फैगासिनो दङ हायार सेकेन्डारि आनजाद फैगासिनो दङ गामियाव जायफोर मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि होगोन एनुवेल आनजाद दिनै होगोन दिनै 12 मासनि जि एग्जाम होगोन जोङो बयबो जोथोन लानांगोन बयनिबो न'खराव हौवासा हिनजावसा फरायसुला फरायसुलि दङ जोङो जोथोन लानांगोन जे जोङो बिथांमोनखौ फरायनो थाखाय जोथोन लानांगोन फरायनो थाखाय थिननांगोन न'आव जोङो मोजाङै बिथांमोना फरायदोंना फरायाखै बेखौ खबर लानांगोन आरो होमब्लासो लेखा गोरों मानसि बुजिगोन बे पृथिबियाव दिनैनि भारतबर्षआव दिनैनि आसामाव जाय मानसिया बेंगुरा जागोन जाय मानसिया लेखा रोङा जाय मानसिया फरायनाय गारगोन बे बेंगुरा जागोन बे लेखा गोरों जायाब्ला लेखा रोङाब्ला जेबोखौनो सिनायनाय नङा बेयो जाम्बा जानांगोन आरो जाम्बा जायोब्ला लेखा रोङा जायोब्ला हय हाजिरा मावना जानांगोन दिल्ली मुम्बाइ हारियाना गुजरातआव खामानि मावहैनांगोन आरो बेबायदिनो जोंनि मानसिफ्रा हाजार लोब सेंग्रा सिख्लाफ्रा गुबुन जायगायाव गावनि जायगायाव खामानि थासेयावबो दिनै गारनानै गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनो गोनां जादों आरो मालाबा बुथारजादों मालाबा माने बियो खोमा जानो गोनां जादों मालाबा बेखौ जोङो न'आव लाबोफिननो गोनां जादों गाज्रि अबस्थायाव गाज्रि थासारियाव दा बेखायनो गावनि जायगायावनो गोहो गोलोमदाङै खामानि मावना जानो थाखाय जोंनि मानसिफ्रा जोंनि गथ' गथायखौ मोजाङै लेखा फोरोंनांगोन दा रायजो राजा नोंथांमोन जोंनि हा हुखौ रैखाथि होनांगौब्ला जोङो हा हुनि सायावबो सांग्रां जानांगोन जोंनि न'खौ जोङो जुदि थिग लाखिनोब्ला गामि बेंनाय न'खर बेंनाय जोंनि हिनजावफ्रा आइजोफोरा न'खरखौ जोथोन लानाय न'खराव मा दङ मा गैया न'खराव मा रां खामायनाय रां दोनथुमनाय बे गासैबो दिगखौ जोंनि आइजोफोरा जोथोन लानांगोन नायनांगोन मानो होनोब्ला हौवाफोरखौ बुंनाय जायो अखा नायबानो सोरांबानो गुबुन जायगायाव थाङो खामानि मावहैयो बेफार मावहैयो फालांगि मावगोन आबाद मावगोन साख्रि मावगोन आरो बे हिनजावफोरानो न'नि गुदि बिमा बिफायानो न'नि गुदि फोरोंगिरि बिमा बिफाया जुदि न'खौ थिग लाखियोब्ला जोथोन लाखियोब्ला बे न'खरा थिग जागोन आरो बेजोंसो गामिया जौगागोन बेजोंसो बर' माहारिया गोख्रों जागोन दा बेखायनो बर' माहारिया जुदि गेरेमसा जानांगौब्ला रांखान्थि दिगावबो जोङो थिग जानांगोन आरो रांखान्थिया थिग जानांगौब्ला रां खामायनायाबो जोंहा थिग जानांगोन साफा सानै मानसिया दिनै गोबां माने गुबुन खामानि मावनानै धोन खामायनो हानाय रां खामायनो हानाय बायदिसिना खामानि मावनानै रां खामायनो हानाय नाथाय बांसिन मानसियानो दिनै आबादनि सायाव सोनारो बांसिन मानसियानो दिनै दाउ अमा हांसो फिसिनायनि सायाव सोनारो बांसिन मानसिनि न'खराव दिनै मोसौ मैसो बोरमा बायदि फिसियो गय खान्थाल थाइजौ दङ जोंहा आरो बेफोरखौ जों जुदि मोजां जोथोन लायोब्ला न'आव रां खामायनाया जाफुंसारगोन राङा जोंहा न'आवनो दङ जोङो जुदि मोजाङै खामायनानै लानो हायो दा बेखायनो दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रायजो राजाखौ आं गोसोखांफिन होदों जे नोंथांमोना बे दिगखौबो जाहाथे मोजाङै नायो दा रायजो राजा नोंथांमोन समाजाव दिनैबो जोंहा जौ लोंनाया जथेस्थ' सोलिनानै दङ मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जौखौ बन्द' खालामनांगौ जौआ बन्द' जानांगौ होननानै आपिल खालामबाय NDP-आबो बादा होबाय आइजो अनसाय आफादाबो होबथाबाय नाथाय दिनैसिमबो जौ लोंनाया बन्द' जाया जौनि सायाव रायलायोब्ला जौ लोंनाय बाथ्राखौ सावरायोब्ला दिनै हामा मोनो दिनै जोङो खोनादों जोंनिनो दैदेनगिरिफ्रा जोंनिनो सानैसो नेताफ्रा दिनै माने जौनि दखान माने लारि खुलिबाय दिनै केसिन'आव माने बायदिसिना माने गेलेहैयो जायफ्रा थाखा दङ दा बे जोंनि हारियाव मोनसे जौनि जि ड्राग्स आरो निसा एलकहलिजम बे मोनसे कालचारा दिनै फैनो नागिरदों मेलाफोराव मिटिं दावथिंफोराव सेंग्रा सिख्लाफ्रा रंजानाय बाजानायाव जौ लोंनाया दिनै बारा जाबाय बोराय बेन्थ'निख्रुइबो सेंग्रा सिख्लानि जौ लोंनायासो बारा जाबाय ड्राग्स जानाया बारा जाबाय
आरो बेबायदि जायोब्ला नागालेण्डआव जेरै जादों पान्जाबाव जेरै जादों ड्राग्सनि आड्डा आरो बे ड्राग्सनि गेजेरजों माने समाजा बेंगुरा जानाय समाजाव फाग्ला जानाय बेबायदि थासारियाबो जोंनि गेजेराव फैनो हानाय आरो बियो मोनसे स्ल' पयजन जोंनि गेजेराव मोनसे स्ल' मोनसे बिस आरो बे बिसजों समाजखौ दिनै बेंगुरा खालामदों दा बर' हारिया गोख्रों हारि बर' हारिया सिनसियार हारि बर' हारिया सांग्रां हारि आरो बे हारिया मालाबाबो जों बेंगुरा जानो हाया दा बेखायनो उन्दै समाव हाबा जानाय उन्दै समावनो हाबा खालामनानै होनाय जौ जुवा बे गासैबो थासारिखौ जोङो नायनांगोन आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोराबो माने कुनु माने गार्जेन मानियै बिमा बिफा मानियै कुनु गार्जेन गैयै बायदि जाला माला माने मबाइलजों बाइकजों माने नोङो स्कुटिजों माने गोदौलाबायनाय बे थासारिखौबो जोङो नायनांगोन जोंनि आइ आफाया जोथोन लानांगोन बिमा बिफाया दाबि धमखि होनांगोन आरो गावबा गावनि गथ' गथायखौ कन्ट्रल खालामनांगोन होमब्लासो बर' हारिनि आबुं सिमां बड'लेण्ड दाफुंनायनि जि आबुं जि लामा बे लामाया थार बिथिङाव खारगोन होननानै जोङो सानो दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन फैबाय थानाय समाव दायना दायनि फोथायनाय अन्धबिश्वास जोंनि गेजेराव खोमसि फोथायनाय बे गासैखौबो जोंनि गेजेराव नागारनांगोन बिगियान सम्मत गोनोखोआरि बिथिंजों जोङो साननानै गोनोखोआरि आदबजों जोङो थांना थानांगोन गोनोखोआरि आदबजों जोङो आबाद मावनांगोन गोनोखोआरि साननायजों जों खामानि मावनांगोन होमबासो बर' हारिया फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै थांना थानो हागोन दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जोङो जुदि जुजिनानै थांना थानांगौब्ला जुजिनानै जोङो जुदि फेर फाथिनानै थांना थानांगौब्ला बड'लेण्ड सोमावसारनाया बे जोंनि मास्ट आरो बे बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजोंसो बर' हारिनि जि इउनिटि बर' हारिनि जि सार्भाइभेल बर' हारिनि थांना थानायनि जि खौसेथि बे खौसेथिखौ जोङो मोनबोदों नङाब्ला दिनैनि समाव बर' हारिनि आफादफोरा दिनै गावस्रा खौसे बर' हारियाव गोबां आफाद दङ गोबां आफादफोर दल संगठनफोर जोनोम जादों बर' हारिनि खैदां खैफोदाव बाथ्रा बुङा सिरि थायो बर' हारिया खैफोदाव गोलैदों बर' हारिनि आइया गाबदों आफाया गाबदों बर' हारिनि सेंग्रा सिख्लाया बुथारजादों बेबादि समावबो बर' हारिनि दल संगठनफ्रा माखासे आफादफोरा जेबो बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनो नाथाय बिथांमोना आफादनि नामाव आफाद दल संगठननि नामाव दल संगठन आरो बेबायदिनो बिथांमोना दिनै नाङै समावबो बाथ्रा बुंनानै बर' हारिनि गेजेराव खौसेथि गैयै बर' हारिनि गेजेराव माने गावजों गाव एना एनि खालामनाय हेबलायलायनाय मुं सुलायनाय बेबायदि थासारिखौबो जोङो नुबोदों दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन बाथ्राया स्पष्ट जोङो खौसेयै थांना थागोन खौसेयै जुजिनांगोन आरो खौसेयै जेंना सुस्रांनांगोन दा बेखायनो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि जि लामा बे लामाया मोननै मोनसेया जाबाय सावरायनाय आरो मोनसेया जाबाय सोमावसारनाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जेसेबांनो मास गेदारिं जादों पाब्लिक रेलि जादों दिल्लीयाव राजा लामायाव रेल लामायाव बिबुंथि लाखिनायाव बुंदों बिथांनि नेतृत्वआव जि बड'लेण्ड सोमावसारनाय जादों बे सोमावसारनायाव बिथाङा भाषणाव बुंदों जे बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि लामाया मोननै गिबियाव जोङो सोमावसारनांगोन सोमावसारनाया सोमावसारबाय 50 बोसोरजों सोमावसारबाय आरो जोङो थामथि खेबनि बड'लेण्ड जि सोमावसारनाय दिनै 10 बोसोराव आगान होनो थांगासिनो दङ आरो बे 10 बोसोराव भारत सरकारजों ट्राइपार्टाइट जोङो खालामाखैल' 8 बार जोङो खालामबाय भारत सरकारजों NDPP-आ बै समनि इन्टारलिकुटार बिथांमोनजों रायलायनानै दिनैनि इन्टारलिकुटार A.B. माथुर बिथांमोनजों रायलायगासिनो दङ आरो बे सावरायनाय आरो सोमावसारनाय बे मोननैबो समान समान खारगासिनो दङ दा दिनैनि तारिखाव रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोंलु दिनै A.B. माथुर बिथाङा बुंदों जोंहा गबिन्द बसुमतारी आदा बिथाङा दङ बिथाङा स्पष्टयै बुंदों बिथाङा दाख्लै दिल्लीयाव बुंदों जे 1-2 मासनि गेजेराव बड'लेण्ड जेंनाया सुस्रांनो थांगासिनो दङ NDP-जों NDPP-जों सुक्ति जानो थांगासिनो दङ बिथाङा दिल्लीयाव लेखा बेखेवनाय समाव बुंदों आरो बे बाथ्राखौनो लानानै दाख्लैबावै 15-16 आरो 17 मैयासिम दिनैसिमबो आसामाव गुवाहाटीयाव A.B. माथुर बिथाङा केम्प खालामनानै दङ NDPP रन्जन दैमारि बिथांमोनाबो सावरायदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरिजों आंजोंबो सावरायनो थांदों जोंनि मोनसे टीम आरो बे सावरायनायाव जों बाहागो लादों दा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समाव
आलादा रायजो बड'लेण्ड दानो हायैनि कुनु बाथ्रा गैया। बाथ्राया जाबाय क्लियार। मानो होननानै बुङोब्ला दानि भारत सरकारानो मोनसे समाव तेलेंगाना रायजो सोरजिबाय, दानि भारत सरकारानो झारखंड, छत्तीसगढ़, उत्तराखंड रायजो सोरजिबाय, बे सेपारेट स्टेट सोरजिदों रायजोफोर। आरो बे सरकारानो 2019 सनाव 5 आगस्टआव भारतनि पार्लियामेन्टआव बिल लाबोनानै हरसेनि गेजेराव भारतनि पार्लियामेन्टआव राज्य सभा आरो ल'क सभायाव मोननै इउनियन टेरिटरि